हाय लोगोफोर आंनि एडभान्स बडलेण्ड इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय लोगोसे दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय नोंथांमोना दिनैहायनि भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ भिडिअनि टाइटेल होनानै दिनै आं नोंसिनो जाय फंबाय बिनानावमोनहा क्लास 11आव फरायगासिनो दं बिसोरनि थाखाय मोनसे गोदान स्कलारशिप लानानै फैदों नोंथांमोना बिनि सोमोन्दै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायनो थाखाय खावलायनाय थाबाय बेजों लोगोसे जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय नैबे गोजा नुनाय साबस्क्राइब बटनाव क्लिक खालाम लोगोसे नैबे साइडआव फैनाय बेल आइकनावबो क्लिक खालामनानै अल नटिफिकेसन होनानै ला जाहाथे आं बिदिनो गोदान स्कलारशिप बायदि जबफोरनि आपडेट होयोबा नोंथाङा मोननो हायो बिनिफ्राय नोंसोरो बेफोरखौ एप्लाइ खालामनो हायो थ' जों दानिया भिडिअखौ जागायजेननि आं जाय स्कलारशिपनि सोमोन्दै बुंनो नागिरदों बे स्कलारशिपनि मुङा जाहैबाय M.P Birla Utthan स्कलारशिप फर क्लास 10 स्टुडेन्टस जाय फंबाय बिनानावमोनहा क्लास 11आव फरायगासिनो बिसोरनि थाखाय स्कलारशिप बेयो 10,000 होनाय जागोन फर 1 इयार्स बोसोरसेनि थाखाय बिनि लास्ट डेट एप्लाइआ 6 डिसेम्बर 2019आवनो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ आरो सोर एप्लाइ खालामनो हागोन बिनि सोमोन्दै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायबानो जाबाय बेयाव क्लिक खालामदो खालामनायनि उनाव नै क्लास 10 बेफोरखौ नांदोंला जाय स्टुडेन्टफ्रा क्लास 10आव फरायगासिनो क्लास 11आव फरायगासिनो बिसोरनि थाखाय बे स्कलारशिपआ क्लास 10आव गैथाराबाबो 35% मोननांगोन बिसोरनो एप्लाइ खालामनो हागोन दा क्लास 11आव फरायबाय थानाय जानांगोन जायखिजाया अल जेन्डारानो एप्लाइ खालामनो हागोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय फेमिलि इनकामा 5 लाखसनि गाहायाव जानांगोन बै जाय एप्लाइ खालामगोन बे स्टुडेन्टनि न'खरनि फेमिलि इनकामा 5 लाखसनि गाहायाव जानांगोन फाइनान्सियेल 2019-20 स्टार्ट डेटआ जादोंमोन 11 मार्च 2019आव बिलिड आपटु बिनि एप्लाइ डेटआ 6 डिसेम्बर 2019आवनो लास्ट स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै 10,000 होनाय जागोन साफ्रोम स्टुडेन्टनो हु शुड एप्लाइ होनदों सोर एप्लाइ खालामनो हागोन जाय स्टुडेन्टफ्रा दा क्लास 11आव फरायगासिनो दं बिसोरनो एप्लाइ खालामनो हागोन जाय एप्लाइ खालामगोन बिनिया निजा एकाउन्ट नङाबा पेरेन्टसफोरजों बिमा बिफाजों जयेन्ट एकाउन्ट थानाय जानांगोन 3 नाम्बार होनाय दं जायखिजाया कास्टआनो एप्लाइ खालामनो हागोन माने ST OBC बेफोरबायदि होलायनाय गैया जायखिजाया कास्टफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन STआनो जा OBCआनो जा बेजों जेबो खोथा गैला बेयाव होनाय दं नै 1 नाम्बाराव एप्लिकेन्टनि फटक नांगोन एप्लिकेन्ट जाय एप्लाइ खालामगोन बिसोरनि थाखाय बिसोरनि फटक पासपर्ट नांगोन सेकेन्डआव दं आइडेन्टिकेट प्रुफ जायखिजाया आइडेन्टिकेट स्कुल प्रुफ बेफोरबायदि जाबाय एड्रेस प्रुफ कास्ट सार्टिफिकेट एबानो जाबाय इनकाम सार्टिफिकेट नांगौ बे इनकाम सार्टिफिकेटआ 5 लाखसनि गाहायाव जानाय जानांगोन स्टुडेन्टनि बेंक एकाउन्ट गैयाबा जुदि पेरेन्टसफोरजों जयेन्ट एकाउन्ट दङबाबो जागोन निजा बेंक एकाउन्ट गैयाबा आरो 6 दं जाहैबाय कारेन्ट इयार्स फिस रिसिप्ट माने एडमिसन रिसिप्ट नांगोन आरो 7 दं जाहैबाय बनाफाइड सार्टिफिकेट बनाफाइड फ्रम कलेज माने रिडिं सार्टिफिकेट नांगोन जाय स्टुडेन्टआ बबे स्कुलाव फरायदों बिनिफ्राय लाबोनानै होबानो जागोन लेटेस्ट पासिं सार्टिफिकेट माने क्लास 10नि पास सार्टिफिकेट मार्कशिटखौ नांगोन गासिबो डकुमेन्ट जुदि नोंथांमोना माबाफोर डाउट जादोंबा नैबे इमेल होनायाव सोंहरनो हागोन बेयाव नै रिलेटेड इनकुवारि होनाय दंखायो जायखिजाया सोंहरनो हागोन आरोना बेयाव बोरै खालामनांगौ दानिया बेखौ बोरै एप्लाइ खालामगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नै बाहाय लगइनआवथ' आइडि गैथ'आबो साइन आपआव क्लिक खालामदो क्लिक खालामनायनि उनाव नै बेयाव नों फार्स्टआव रेजिस्ट्रेसन खालामग्रोदो टाइटेलाव होदो टाइटेलाव
मिस्टार बा मिस्टार, हिनजावबा हौवाबा मिस्टाराव होदो, हिनजावबा मिसआव होदो। नै बिदिनो दंजोबखायो हाबा जानाय मा बेखौथ' नोंसोर मिथिखायो। बेयाव फुल नाम होदो, बेयाव मबाइल नाम्बार, बेयाव इमेल आइडि, पासवर्ड आरो बेयावबो कनफार्म पासवर्ड। बेयाव पासवर्डआव जायखौ होदों बे कनफार्म पासवर्ड होदो। ओमफ्राय नैबे केपचाराव बेखौ जा बेयाव नुदों बेखौ जा बेयाव नुदों नै बाहायनो क्लिक खालामनानै साबमिटआव आइ एग्रि टु दा वेबसाइट बेफोरबायदि बिदि होनानै बेयाव क्लिक होदो। होमबानो नोंनि जिमेइलाव मोनसे अटिपि थांगोन। बे अटिपिखौ नोङो बे अटिपि आरो लिंक थांगोन। बे लिंकआव थुबानो नोंनि आइडिया एक्टिभ जागोन। होमबा नोङो बे एप्लाइआव होनानै होमबानो एप्लाइ खालामनो हागोन। नै बे एप्लाइआव जेनेबा नै मा गुबुन स्कलारशिपफोर दं नोंथांमोना बेखौ नायनानै नोंसोरो एप्लाइ खालामनो हागोन। बायदिबा नोंसिनि क्वालिफिकेसन बिनायफ्रा मिलायोबा नोंसोर एप्लाइ खालामनो हागोन। आरो मेरला दं। नै बेफोरखौ नायै नोंथांमोना बानायबानो जाबाय। सोर माखौ बानायनो मिलायोबा नोंनि फरायनाय मानायफ्रा। जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालाम। आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानबा नोंथाङा आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। जाहाथे गोदान आं बिदिनो स्कलारशिप बायदिनि भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथाङा नुनो मोनो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जुदि अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। एसेनोसै। थेंक इउ।